Btr सरकआ उदालगुरि जिल्लायाव गंसे गोजौ फरायसालिखौ जौसिन फरायसालि खालामनानै होबाय। बेरगाव उच्च विद्यापीठ गोजौ फरायसालिखौ जौसिन फरायसालि खालामनानै होबाय Btr सरकआ। उदालगुरि जिल्ला बेरगाव ओनसोलनि सिङाव थानाय बेरगाव उच्च विद्यापीठ गोजौ फरायसालिया दिनैनिफ्राय जौसिन फरायसालिनि महर मोनबाय। बे बेरगाव उच्च विद्यापीठ गोजौसिन फरायसालिखौनो बेखेवनानै होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। बाहागो लादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। लोगोसे बाहागो लाबावदों बिटिआरनि इएम दावबायसा बर', बेरगाव दख'रा एबसुनि बिबानगिरि, बेरगाव आरसु फरायसा आफादनि बिबानगिरि आरो बेरगाव उच्च विद्यापीठ गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि फरायसाफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लानानै फोरमायदों दि बिटिआरआव जेसेबां फरायसालिफोर दं बेफोरखौ थाबैनो सरकारि खालामगोन आरो फरायसालिफोराव फोरोंगिरिनि जेंनाखौबो थाबैनो सुस्रांजोबनानै होगोन। ओनसोलनि थाखाय दिनै जोबोद गोजोनथाव रादाब। बे ओनसोलाव 1952 मायथाइयावनो नेवाहाय गंसे हाइ स्कुल गायसनदोंमोन आरो गोलाव बोसोर बे फरायसालिया गोजौ फरायसालिया जोंनियाव सोलोंथाइनि बिथिङाव गोबां रल लाबाय, नाथाय बेखौ हायार सेकेन्डारि जों खालामनो हायाखैमोन। आङो थांनाय बिटिसि बिसायख'थियावनो रादाय होदोंमोन जोङो देरहानायनि उनाव सरकार दायोब्ला बे फरायसालिखौ जों हायार सेकेन्डारि खालामगोन होनना। आरो दिनै आसाम सरकार, आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि हेफाजाबजों जों दिनै बे हाइ स्कुलखौ हायार सेकेन्डारि खालामनो हाबाय। आरो जोबोद गोजोनथावबाव बेहाय साइन्स आरो कमार्सनि जि स्ट्रिम बेखौबो सोफादेरनानै जों हायार सेकेन्डारि खालामनो हाबाय। दा बेखायनो आं खावलायगोन जोंनि ओनसोलाव गोबां खामानि मावनो गोनां दङ, बे खामानिफोरखौ जोङो सम नायनानै मोनसेनि उनाव मोनसे मावलांबाय। बांसिनै दासिमबो सासे फोरोंगिरिफोर थानो जाहाथे सोलोंथाइ बिथिङाव एसे जौगानायाव एसे उनफिनदों, बेखौ बिटिआर सरकारा माबायदि जोङो फोरोंगुरुनि जि जेंना बेखौ जों थाबैनो सुस्रांगोन। जोंहा गोबां टेट पास खालामखानाय जोंहा बिनायसाफोर दंखायो गुदि फरायसालि, गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालिफोराव, आरो गोबां लांदां जानानैबो दङ जोंहा फोरोंगुरुनि। नाथाय जोङो बिटिसि सरकारा थांनाय बोसोरावनो 2021 मायथाइयावनो जोङो बे टेट पास खालामनाय थानाय एमइ स्कुल, एलपि स्कुलखौ जों होनो नागिरदोंमोन। नाथाय बेवहाय जायफ्रा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टेट एबा सि टेट पास खालामनाय बिथांमोना गावसोरखौ होग्रोयैनि केस होनायनि थाखाय जों बेखौ सुस्रांनो हानाय जायाखै एबा फोरोंगुरुफोरखौ जोङो एपइन्टमेन्ट होनो हायाखै। नाथाय बे केसखौ जोङो हाइकर्टआव सुस्रांनायनि थाखाय लामा लाबाय आरो बे जोबोब्ला थाबैनो जोङो जोंनि लांदां जाना थानाय जि फोरोंगुरु बेखौ जों थाबैनो आं खावलायगोन दिथागिरि आरो बिगोमा बिथांमोनखौ। मानो होनब्ला गोबाव बोसोरनि उनाव जोंनिहाय गंसे जौमा फरायसालि मोन्दों एबा हायार सेकेन्डारि मोन्दों। जोङो मेट्रिक पास खालामनायनि उनाव नैबेनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ टंला नङाबा खैराबारियाव जों फरायहोनो गोनां जायोमोन। देग्लायनिफ्राय जायफ्रा मेट्रिक पास खालामबाय बिथांमोना न'आव थानानैनो नैबे भेरगाव ओनसोलावनो हायार सेकेन्डारिखौ एबा थाखो 10खौ बेहायनो फरायनो हासिगोन, बिगियानानो जा, आर्ट्सआनो जा, कमार्सआनो जा। गोबाव समनि मोनसे भेरगाव ओनसोलनि रायजो राजा, मेलेमजिबि आरो गासै फरायसाफोरनि जि मोनसे गोनांथि दङमोन जे बे ओनसोलाव मोनसे गोजौ फरायसालिनि मोनसे गोनांथि दङमोन, आरो बे फरायसालिया दिनै भेरगाव उच्च विद्यापीठनिफ्राय भेरगाव उच्च विद्यापीठ हायार सेकेन्डारिसिम जि मोनसे आपग्रेसन जादों, बेखौ लानानै जोंनि बे ओनसोलनि गासै मेलेमजिबिफोर आरो बे ओनसोलनि गासै गार्जेन्सफोर, फरायसाफोर आरो गासै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद रंजानाय मोन्दों। मानो होनना बुङोब्ला जोंनि बे ओनसोलाव फरायनायनि बिथिङाव जोंनि फरायसाफ्रा गोग्लैनानै दङ, बेक जानानै दङ। जोंनि रांखान्थिनि अभाबनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा गोजानाव थांनानै जिहेथु सोलोंथाइ लानो हाया, बेनि थाखायनो दा जोंनि बे ओनसोलावनो जोंनि बे प्रपार भेरगावनो मोनसे हायार सेकेन्डारि आपग्रेसन जानायाव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों बे फरायसालिनिफ्राय फैबाय थानाय समफोराव जोङो मोजां फरायसाफोर आरो मोजां नोगोरारिफोर जों सोरजिनो हागोन, बेखौ जोङो आसा खालामदों। खेबसे लागैनो दिनै कमार्स आरो साइन्सखौबो दिनै बेहाय बे खालामनानै होनाय जादों। दा बे बेलायाव जेबो फोरोंगिरिनि माखासे आंखाल दङ, बे बेलायाव जोङो फैबाय थानाय समफोराव जोङो सानदों अलरेडि जोंनियाव माखासे मिक्स स्ट्राक्चारनि साबजेक्टनि फोरोंगिरिफोर दङ, जेरै ससिय'लजि, टुरिजिम आरो अलरेडि साइन्स मेथ्सनिबो टिचार दङ।
आरो फैबाय थानाय समफोरावबो जोङो जाहाथे साइन्स कमार्स आर्ट्स बे गासै स्ट्रिमनि जोङो मिक्स साबजेक्टफोरखौ जोङो फैबाय थानाय समफोराव जोङो निश्चय इन्ट्रडिउस खालामनो हागोन बिसोर जों आसा खालामदों आरो जों आसा खालामो जे आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआबो जोंखौ बे फरायसालियाव जोङो बे गासै बिथिङाव जाहाथे जोङो फरायसाफोरखौ जौगाहोनो हायो बिनि सायाव बिथांमोना जोंखौ मदद खालामगोन बेखौ जोङो आस्थायो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360